बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो मावनानै जानो आखाइ गैयिफोरनि खामानि मावनानै जानायखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों। बेनो जादों जाहैबाय चिरां जिल्ला खैला मैला बाजाराव आङो दङ दायो। दा बेयावहाय बेबायदिनो ओरैबायदि दुखुनांथावना बाथ्रा, मोजां बेबायदिनो बुस्थुफोरखौहाय सिखावफ्रा खावनानै लांदों दै। लेपटप बायदिसिना कम्पिउटार बेबायदिनो खावनानै लांदों। जिथुनाखि गोमानाय दखाना बेनोमोन, नै नायनानै लादो। ओमफ्राय बेयावहाय ओरैबायदि गिदिर गिदिर साबि होयोमोन, ओमफ्राय नै ओरैबो साबि गिदिर गिदिर होयोमोन, खिन्थु बे साबियाबो खामानि होआखै। ओरैबायदि डेन्जारेस खावनानै लांदों। दा आङो माबायदि खावनानै लांदों, मा गोमाखो, आङो डिटेल्स बिगोमाजोंनो आं मिथिनानै लानि, नोंथांमोनाबो नायफालांनो हागोन। दा दखाना बेनो आरोना नै, ओमफ्राय नै बेबायदि आरोखि। ओमफ्राय बेयावनो गोबांथार बेबायदिनो मानसिफोरा बेयावहाय फट' जिर'स खालामो एबा गोबांथार पार्सनेल खामानिफोरखौबो मावोमोन आरोखि। ओमफ्राय जेनेबा आदा मा बुस्थु गोमानाय जाखो जेनेबा? गोमानायाथ' लेपटप गंनै जाहैबाय। औ, लेपटप गंनै, ओमफ्राय स्मार्ट कार्ड मेसिन गंसे। स्मार्ट कार्ड मेसिन, ओमफ्राय बेजों लोगोसे डिभाइड मेसिन आखाइ होग्रा। औ, बे ओमफ्राय बेजों लोगोसे बे बेगाव मोनसे बिराद बुरजा डकुमेन्ट दोनदोंमोन। औ, माने मानसिफोर गथ'फोरनि जन्म सार्टिफिकेट रिनिउ खालामनो थाखाय अट'मेटिकेलि माने स्टेपलार खेबनानै दोनखाबायमोन। आच्छा। ओमफ्राय बे बेगखौ बिसोरो लेपटप सोनानै लांफाबाय। दा बे गथ'फोरनि डकुमेन्टआ थांफाजोब्बाय। गासिबो स्टुडेन्टसफोरनि मानि बे गथ' स्टुडेन्टफोरनि गिदिरनिबाबो आरो जायनो रिनिउ खालामनो लुबैयो बेखौ लाखियोमोन आङो। हस्पिटालाव लाङै बानायहैयोमोन। दा बे बुस्थुआ थांफाजोब्बाय आरो। बेफोरखौ आं बिसोरनो माने गोदान आंनि फैसा गारनानै बानायनानै होफिनाबाथ' आं उफाय गैला। आच्छा, दा जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जेनेबा। ओमफ्राय जेनेबा बेसेबांसो बेसेननि जागौमोन टटेल? बेसेनाथ' 95, 80 बेबायदि जाहैगोन। बेबायदिनोमोन ने? अ, ओरैनो हरनि खैथासोआव जाखो जेनेबा बे घटना? घटनायाथ' नैबे अखाया हाबाय थानाय टाइमाव जानो हागौ। ओरैनो 11:30 बा 12ता बेबायदि टाइमाव जानो हागौ। दा जेनेबा थानाफ्रावहाय इनफरमेसन खालामबाय? होनो नागिरदों, लिरगासिनो दं। आच्छा, ओमफ्राय दा जेनेबा नों मा खावलायनो गोसो जेनेबा बे भिडिअनि गेजेरजों? खावलायनायाथ' बिदिनोसै, माने बिसोरथ' लांनानै फानगोन। दा फानोब्ला जाहाथे बै फानग्राफ्रा माने बिसोरो माबायदि लाबोदों, बबेबायदि सेकेन्ड हेन्ड बुस्थु मोनखो, बेखौ माने नायनानै बिसोरो माने जोंनि मबाइल नाम्बार होना होदो। बेयाव माने बिसोरो हाखु दाखु एडभान्स जोंनो फन हरो, जाहाथे जों बेखौ होसोलांनानै जों सिनायो बे बुस्थुखौ। बे सेकेन्ड हेन्ड सोरनोबा फानबाय बायनो जुदि लांदोंब्ला माने बै जाय मानसिया बायगोन, जासिफैजादों, बेयो माने एडभान्स जोंनो फन हरबानो जों बेखौ होसोलांबाय आरोखि। अबाव फाननो जासिदों, मादों, बबे दखानाव, होमबा जों बेखौ माने हमनो मोनहैगोन आरोखि। दा जेनेबा नों बेबायदि खावलायहरनो गोसो जादों जाहैबाय ना जेनेबा। दा जेनेबा सोरबा बायदिया खमनि मोनो सिखावनि बुस्थुखौ होननानैहाय साननो जानो हागौ। दा ब्रादाराबोथ' एसेसोलाबो जाय खोन्थाहरदों बेनोहाय माने आखाइ दैहोहरखागोन। होगोन। दा जेनेबा खोनाखाबाय निस्सय, जायनो फाननो जासिहैदों अननानैहाय जेन नैबे ब्रादारनोहाय खोन्थाना हरो। आं कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावनो होना होगासिनो दङ, जाहाथे जेन फैबाय थानाय समावहाय बेफोरबायदिया दाजाथों। दा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा, नै बेबायदिनो गोबांथार दामि बुस्थु खावनानै लांबाय। ओमफ्राय सिखावा माबायदि हाबदों जेनेबा? सिखावाथ' नै गोजौजों गाखोनानै थिंखौ हाफ्लंनाय जाहैबाय। दा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा, सिखावनि खामानि नै जायफ्रा मावनानै जानो आखाइ गैयि बिसिनि खामानि आरोना। नै ओरैबायदि थिंजोंसो गाखोनानै हाफ्लंदों दै। होमब्ला वाल दामि बेफोरबायदि दामि होनायनि मा लाब जाखो? दा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा, नै थिंजोंसो हासिनानैहाय हाबदों दै सिखावा। होमब्ला ओरैबायदि सिन्था खालामनो गोनां, बेबायदिनो दखानफ्रा बेबायदिनो दामि माल होनानै जानो थाखाय ओरैबायदि गिथावना एबा गिगोनबो। रावबो बेबायदिनो दखानफ्राव बाजारफ्राव थांनानै थानाय नङा दखानदारफ्रा। ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा, बेफोरबायदि खालामोला। दा बिनिखायनो जोंनि गोबांथार रायजो राजाफ्राबो बे सिखावफोरखौहाय जायगा होनो नाङा। ओमफ्राय स्टाडि खालामनांगौ, हमनांगौ, गोख्रैनो नागिरनायनि राहा लानांगौ आरोखि ना, आंनि मथेब्ला। जाहाथे बेबायदिनो फैबाय थानाय समावहाय बेफोरबायदिया दाजाथों। दा आं माबायदि हाबदों, आङो मेन साइडजों गाखोनानै हाबनाय जायगा, आं बेखौनो देखायनो थांगासिनो दङ। आं देखायनि दै, बेनो जादों जाहैबाय खैला मैला बाजार। नै दा गोबांथार दखानफोरबो दङ नै ओरैहाय। दा बयबो गिजोब्बाय, समखिखांबाय।
आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बाजारफ्रावबो बेफोरबायदिनो गिदों दाख्लै बावैसो जानानै थांनाय जिथुनाखि गोदानै बाजार खुलि जानाय अपेनिं खालामनाय जिथुनाखि दुमब्रुथला बाजार बेयावबो 6टा 7टासो गालामाल दखाननि गोबांथार माल गोमादों ओमफ्राय दा दिनैबो नै बेफोरबायदि गिदिर गिदिर साबि होयो खिन्थु जेबो खामानि होआखै नै बेजों गाखोदों गाखोनानै मा खालामदों नै बै थिंखौहाय हासिनानै थिं गोजौजों हाबदों दा ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा नै दा बेबायदि दामि दामि लेपटप कम्पिउटार लांनायजों लोगोसे बेबायदिनो गोबांथार स्टुडेन्टसफोरनि फरायसाफोरनिबो डकुमेन्टस थांफाबाय होननानैहाय जाय गोमाजानाय बिथां ब्रादारानो खोन्थाबाय दा बेबायदि आरोखि ना ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा दा नोंथांमोना बयबो कमेन्ट खालामनो हागोन जिथुनाखि मावनानै जानो आखाइ गैयिफोरनि सायावहाय मा इनिशिएटिभ लायो एबा बेफोरबायदिखौहाय संदांनाया जोंनि थाखाय बेबायदिनो गोनांथि होननानै आं साननानै लायो आरोखि ना ओमफ्राय नै बेयावहाय साहा दखान दं आरो आब'नि ओमफ्राय नै बेबायदि गोथाव गोथाव जाग्रा लोंग्रा बेबायदिनो मिस्टि बायदिसिना बेखौनो लांजोबो जोंनाव मोनसेबो थाया इदिखौ खिथेर खावनानै जायो आरोखि मा होननांगौ दे सिखावाला ओमफ्राय नै बाव माबा माबि दोनो जों स्कर टिभि स्कर बेखौ दोनो बेखौनो बयम बयम लानानै थाङो इदिखौबो खावो ने दा नै बेबायदिजों गाखोयो नै नै इदिजों ओइला हनै इदि थुथेनांदों नै बेबायदि गोजौजोंहाय गाखोनानै बेबायदि लादु बायदिसिना बल्दार गजा मिस्टि बायदिसिना सावना गालांनाय बेफोरबो खावनानै जाजोबो आरोना दाउदै दुदैबो गालांनो हानाया गालांनो हाया मोनसेबो गालांनो हाया माबायदि सिखाव जाखो लाय हरैबा आं मोनसे आं बाहेरायाव नै बिदिजों गाखोयो बिदिजों गाखोयो होस बिराद नै बबेयाव बाहेरायाव माबा गय खावोमोन आं बेयाव गय खावोमोन बे गय खावनायखौबो बैयाव दोनहैबाय बयम बयम चक्लेटफ्रा लांजोबबाय गैया खननै जादों बिदिनो लादुबो सावना गालांनो हाखानाया दा बेबायदि मिस्टि बायदिसिनाफोरखौबो दखानाव गालांनो हाया आरोखि एकदम लाजिथाव आरोखि ओमफ्राय नै बेयाव मोनसे दंबावो बेयावबो खावनानै जायो आरोखि नै बेयावबो गजा थजा दङ बेयावबो खावनानै जायो नै नोंसिनिखौबो खावनानै जादों होनदों जानाया नोंसिनि खेबथामसो आयु फैसा खुस्राखौबो लाङो आयु माबायदि सिखाव मा माने कालेक्सन लेखा बायदिसिना इदिफोरखौबो लाङो ने ओमफ्राय दा नै ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा नै बेबायदि लादु बायदिसिना दाउदै सावनानै दोननायफोरखौबो खावो आरोखि